हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि पुर्निमा दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। आङो बागानाव खामानि मावहैनो नागिरदोंना लोगोफोर हाजिरा बेखौनो आं नोंथांमोननो एसेबाबो शेयार खालामलागोन आरो मानि थाखाय आं हाजिरा मावनो नागिरदों बेखौबो खिथागोन आं लोगोफोर। भिडिअखौ जोबजासिम नायलां होमबासो बुजियो आं मानि थाखाय मावगोन आं बेखौबो खिथागोन मानो नांगौ जादों आरो बिनि थाखायना लोगोफोर। सिखा बोनना लाखाबाय नै देन्जारनो नायलांबाय थादो होमबा भिडिअखौ लोगोफोर। सिखा गोबौ नांगौ बागान मावबा। थांगासिनो आं लोगोफोर खामानि मावनो माखासेया बैयाव दङ ज' लोगो जानानै थांसै। माने बागानाव हाग्रा एवनाय आरोना हाग्रा एवनाय माने बिफाङाव हाग्रा रज'नायखौ गारनांगौ बिनि खामानि मावनाय। माने आं बागानाव मानो मावनो नागिरदों होनोबा लोगोफोर आङो बे मबाइलखौ लादोंना आं मबाइल गोदान बायदोंना नै दाख्लैसो सानथामसो जाबाय आरोना बे मबाइल लानाया। आं भिडिअ लानो मोनासै मबाइल लायनायावहाय मानोना आंनि मबाइला सिगांनिया बेटारि गैयामोन बिनिखायनो आङो भिडिअ लानो मोनाखै लोगोफोर। मबाइल लायनायखौ आं खिन्थानो हायासै माने मबाइलखौ आं डाउन पेमेन्ट होनानैसो लानाय जादोंना लोगोफोर। नांब्रबगौ जानानैसो लानाय जादों माने आरजेन्ट नांगौ जानायखाय आङो केस थाखा होनो हायासै ओंखायनो डाउन पेमेन्ट होनानै लाबाय आङो। ओमफ्राय केस्टिया मासै मास हरनांगौ नालाय लोगोफोर ओंखायनो केस्टिनि थाखाय नैबे फार्स्ट केस्टिनि थाखाय आंनो एसे फैसा नांगौ जादोंना लोगोफोर। माने आङो बे मबाइल लानाया ओरैबायदि जादों आरोना लोगोफोर माने आङो हासबेन्डनिफ्राय आं फैसा हरा होननानै बुंदों। आं हारसिङैनो निजि सुख'गोन आं हासबेन्डनिफ्राय थाइसेबो फैसा लानानै सुख'वा बे मबाइलखौहाय आंनो हरगोन आरोना आं मावनानै। हिनजावफ्राबो ना गोसो जायोबा गासैखौबो मावनो हायो बे नङाखि हिनजाव हौवा फारागथि रुजुनाया बे नङा जे हौवाफ्राल' मावनानै जाहोनो हायो हिनजावफ्रा जाहोनो हाया बे नङा। जा गोसो जायोना हिनजावफ्रा गोसो जायोब्ला सोबखौनो हायो होनना बुंनो हायो। आङो सिगाङाव बे खानाय बोजादोंना खानाय बोजानायाबो आं हौवानिफ्राय थाइसेबो फैसा लानानै बोजायाखै। मानसिफ्रा सानदों हौवानिफ्राय लादों नाथाय आं हारसिङै हाजिरा मावनानैसो आंबो बेखौ बोजादों। खामानि मावनानै आंनि पकेटनिफ्रायसो बोजादों आरोना लोगोफोर आंनिफ्रायसो बेबो। ओमफ्राय दा आङो बे मबाइलखौबो आं हारसिङैनो सुख'गोन आरोना लोगोफोर। आं फिसाइनिफ्राय थाइसेबो लाया बे भिडिअखौ खालामनानै दोनखाबाय आङो आं निजेनो सुख'गोन होननानै। मालाबा जेथिया गैब्रबाबा आङो लानाय जागोन आरोना लोगोफोर। माने गैथाराब्ला आंनाव गैथाराबा थाइसे थाइनै अब्ला आं भिडिअ लागोन। जेथिया आं फिसाइनाव थाइसे थाइनै बिनाय जागोन अब्ला आं लागोन खिन्थु बिनाय जायाबा आङो लानाय नङा भिडिअ खालामनाय नङा लोगोफोर। आं निजि सुख'गोन होननानै आं जुजिखादों नालाय लोगोफोर ओंखायनो आङो निजिनो खस्थ' खालामनानै सुख'लांगोन आरोना लोगोफोर। माने नाजायोबा गासिबो जाफुंसारो ओंखायनो हारसिंनो सुख'लांनो नाजागोन आङो लोगोफोर। नायलांबाय थादो भिडिअखौ माबायदि मावो बेखौ खिथागोन आङो। माने बे नङा खामानि मावबा भिडिअ लानो मोननाय नङा मारै मारै लादों बेखौ साननो नाङा। रेस्ट टाइम मोनोना रेस्ट टाइमाव आं एसे भिडिअ लानानै देखायलांगोन लोगोफोर। माबायदि मावो बेखौबो एसे खिथालांगोन लोगोफोर। नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम। आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदान दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै सापर्ट खालामदो साबस्क्राइब खालामनानै होदो चेनेलखौहाय। अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। नै बावनो बे मासे आरो खावसे थांबाय आरोना खावसेया थांग्रोबाय। टाइमा 8था जाबाय 8थानिफ्राय 1थासिमल' लोगोफोर खामानिया 8थानिफ्राय 1थासिम इजि ना बेलासियाव न'नि खामानि मावनो मोनो ओंखायनो। थांसै नायलांबाय थादो लोगोफोर। लोगोफोर जिबौ गोराना गिजि होनानै खामानिखौनो बन्द' खालामबाय। बै गोदोना गोलाव माबानानै दं आरो बै जेराव बै नै गोलावलावनो बारा सिनायहरा। नायदो एकदम जेरै दं एरैनो थाबाय गोरलैलैनो थांथावा माथावा खालामना होबाय।
नायलाय गिरु फारौनो आरो बैयावबो मासे दंमोन हनै बिस्राबो गिबाय आरो बावबो नुबाय खस्थ' मावनानै जानांगौबा माबायदि ओमफ्राय आं बोरै थांबावनो हो हनै आं माबायसो ओरैसो गिदिंबावबाय माइरैबो आं हरैसो थांसै गय जास्रायनानै थांसै आरो जेराव गिनायनि फाथै गैया मुलिबो सारनायानो जाया नालाय बांद्रायानो मुलि सारबासो लोगोफोर जोंनिथिंना मावनानै जायोबा ओंखामा आन्दाया आरोना माने जेरैथिंबो खामानि दं होनना बुंजायो नै दा दैज्लाङाव बांसिन खामानि मोननाय जायो दा बागान दं हिसाबै बागानाव बिराद खामानि मावनानै जानो हायो आरो दैज्लां सफैबाय माइ हाजिरा गायनानै जानो हायो माने मावनानै जायोबा ओंखामा आन्दाया होननाय बायदि आरो दाथ' बैहाय इन्जिनियार कलेजनि माबा जानानै दंगासिनो मा होनो इन्जिनियार कलेजनि वाल होदों बाहायबो मावबा मावनो हायो मावदों जों गामिनि मानसिफोर एक्चुवेलि जों गामिनि हिन्जावफोरा बांद्राय हौवाफोरनि सायाव बांद्राय आसा खालामा मालाय गाव गावनो मावखायो गाव गावनि नांगौखौ गाव खामायनानै लायो आरोना बेनिखायनो आं मोजां मोनो आरो जों गामिनि हिन्जावफोरखौ माने बांद्राय हौवानि सायाव बारा सोनारा आथिं आखाइ दं जेथिया हौवा हिन्जावनि खुनु फारागथि गैया मावनानै जानायाव मावनानै जानायासो मोजां मावनानै जायैखौ गाब मावनानै जानायखौ दागाब केमेरा माथो रांथें नुयो खामानि मावखांबाय जों लोगोफोर दसे ओमफ्राय नै दा साहा लोंनो नागिरदों साहा मुरि बुस्थु काप नै साहा लाबोलायबावबाय साहा लोंलायबावगोन नै जोङो नैबे लाबोदों आवस जायो बेवाइ राजा ओरै आगै फरदिप ना हाय होनदो मेनाजारसो बियो मेनाजार बागान मेनाजार जोंना बाबुआ सेंग्रासो बाबुसो होनखाबायना नैबे थिखादारनि नुबाय जिबौ गिनानै लौथि लाजोब्बाय एकदमबारे होमबासो ज' खालामनानै बानायबाथ' थिखोनो हालायलाय जागोन ना खामानि मावबाबो साहा मोनलोङो लोगोफोर मावखांनानै जों दसे जिरायबाय आरोना दसे 12था बारबाय आरो एसे बारबाय 1थासिम मावथारनांगौ नालाय लिलायलायथारो आरोना 1थासिम मावनांगौ खामानिखौ मावसै थांसै ओमफ्राय थानानै आरो खामानि दंबावो आंहा माबायाव बनरगावआवहाय मिटिं दङ माबानि बन्दन केन्द्रनि मिटिं बेयाव थांबावनांगौसो मावखांनानै थांसै आरो जाखांनानै दुगैनानै आरो लोगोफोरा आं फंसे खोथाखौ बुंना होखानि नोंथांमोना सानगोन जे आंखौहाय नैबे माबानि आमाय मोननायनि थाखाय आं गानदों आरोना मोननायखाय गानदों आंनि बे खोथाखौ बुंना होखानो सानदों आरो लोगोफोर नोंसोरनो माने नोंसोरो सानगोन ना बेना हौवायानो जेबो मावादां मायादां बेबायदि सानगोन आरोना नोंसोरो आंखौ बेबायदि मावफैदों नुनानै खिन्थु आंनि हौवाया मावा नङा मावो आंनि हौवायाबो खामायो मावो माने आं दा जा मावदों बेयो आंनि थाखायसो मावदों माने आं बुंदों नालाय आं हासबेन्डखौ आङो आंनि चेलेन्ज लानाय आरोना बे आंनि जिद लानाय माने आं बे मबाइल माबायावहाय डाउन पेमेन्ट होनानै लादोंना बेखौहाय आङो माने आंनो सुख'गोन निजायैनो आं बेबायदि खोथा बुंदों नालाय ओंखायनो आङो दा फार्स्ट किस्तिनि थाखाय आंनो नांगौ उननि किस्तिनिया मेनेज जागोन बियो बुंथ'ला आङो बेखौ उननि किस्तिनिया मेनेज जाखागोन आंनिया ओंखायनो आं नैबे फार्स्ट किस्तिनिखौ नांगौ जागौ माने 5 तारिखआवनो हरनांगौ नालाय ओंखायनो 5 तारिखसिमाव आंनाव फैसा जाहैथ'नाय नङा ओंखायनो आङो बेनिखायनो बेखौ मावफैग्रोदों आरोना फार्स्ट किस्तिनिखाय बेखौ मावफैदों आङो साननो नाङा जे बिनि हौवाया जेबो मावो माने हौवायाबो खामायो आंबो माब्लाबा बिदिनो खामानि मोनबा मावलाबायो आरोना ओरैनो थास्लायस्लाय आरोना माथो हौवाखौल' लामा नायनानैबो जायाना गावनि आखायाव थाइसे थाइनै दांनो मोननायानो मोजांनि नङा होनब्ला ओंखायनो आं बुङो मावनानै जानायखौ दा गाब मावनानै जायैखौ गाब आरो जायफोर बेफोरबायदि मावनानै जानायखौ सोरबा बखियोना बिदि बुंनो नाङा आथिं दं आखाइ दं जेथिया जों मावनानै जानो हायो मावनानै जानाया बयनिबो थाखाय मोजांसो आरोना गावनि थाखायबो मोजां थाइसे थाइनै मालायनाव बिनांगौ जाया आरोना आखायाव थाखायोबा बेबायदि ओंखायनो गावबागाव मावनाया आलादा थांसै जोंबो दसे मावनानै टाइम जाखासिगोन मावफिनसै जों लोगोफोर मावहैग्रोसै थाबोगौआ ओंखाम उखैलायबाय लोगोफोर नै बै माबा बागान नुनाया बिनिफ्रायनो एकदमबारे बिनिफ्राय मावै
नै बिसिम मोनफैबाय जोङो ओमफ्राय दा हरै दंबावो आरो हरैया गाबोन सानसे समफोर सानसे लाबावसिगोन साननैजों जोबनो हागोन गोलाव गोलाव हाथार दसे दे दहायनो हाबावगौमोन ओरैहाय बांसिन बेन्दों दं नै बेबायदि बेन्दों बांसिन दं बिलाइ खानायाव उसुबिदा जायोना ओंखायनो बेबायदिखौ गारहोयो आरो बिदिखौहाय थांसै जोबथारसै जाहांहां जाबाय एकथा मावखांबाय जोब्बाय जों लोगोफोर थांदो मादै ओरैजायनो थांसै नोङो थांसै थांसै नै बेहा हरै बारस'लांसै जोंहा बारस' जायो बारस'लांला थांसै जोंबो ओंखाम जाहैसै ओंखाम उखैबाय नोगोर उखैबाय एकथासिम थानांगौआ आरो फुङाव ओंखाम खहाबा आं ओंखाम बारा जायोखाय जानो बोथोराबो अखा हाहां जादों आरो आंनि बिखायाव गोलैदों अखा माहाय अखा गोलैदों लोगोफोर नोंथांमोनहा जोंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होदो हायोब्ला शेयार खालामना होबानो जाबाय आरो अननानै चेनेलखौ गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे उननि भिडिअखौ नोंथांमोनहा नुनो मोनो जों थांनोसै लोगोफोर अब्ला बाय बाय